Halo guys, ओंखारबाय ओंखाम जानानै बोथिसे फोथाराव दैज्लां बोथोर जोबागौमानि सोरां फोथाराव फैनांगोन आरो गायनाय जोबागौमानि दुब्लि फोथारफोरा बुंफबागौमानि नामा गाइस नै सिट्रोन नाला बागान खनसे हाखांबाय आरो खनसे हानो गोनां जादों सिट्रोन नालाखौ नै साननैसो उनाव हाबावसिगोन खोमा बिराद सान्दुं गोसा अखा गैया जोंनिथिं दासान्दि एकदम बिराद रानजोबलांबाय दैफ्रा गुबुन जायगाफ्राव बिराद अखा जोंनियाव अखायानो गैया मेंलायलायबाय पुरना गिलान लाना फैनो बसा डिजेलनि जायगायाव पेट्रल सुनानै होदों ट्रेक्टराव बेखौनो चेक खालामना फैदों जों नै आरो मनायाव डिजेल सेकेन्ड बसनि ट्रेक्टर फार्स्ट बसआ एकदम पेट्रल सोनानै एकदम दै आगारता थैलांबाय नों काम जागोन ना बस हालेवगोन ना पेट्रल सोनानै डिजेलनि जायगायाव ओइ बिदि माबाखौ बन्द खालामना होल' र' डिजेल सोखनबाय नै डिजेल पेट्रलखौ दिहुननानै डिजेल सोबाय दा स्टार्ट जागोन ना जाया नायसै खुन्दा खामजादों ना अमा बेदर गैया जानानै दं ओइ बेफोर नामा बिनि माबा गैया र' बिनि खलथा गैया इले खलथा बिनो सि ai bijen ko mang kulina na ganu makase sabinda ai bijen ko hawa lapla sing ida kulna hawa lapla बेखौ खुलना होननानै राय जाबाय ओमफ्राय थाव दख'ना होनसै जियानो जाबाय बिसोर गाबनो हगारनो ne माबा जाबाय आं बिनिखाय आं सलिदासै आरो जरजु बिस्थु माबा खालामा आं नोंनिया ओइ जेरिया सेखाया गिन्जिस्लांनो मा खालामसै आरो दिगनि आंनि दे सोर नामा गिसलाय मोजां नंना गैया आं नोंनिया आरो सिकिनो मैदोंना लागाव दा स्टार्ट जागोनलै
बांसिन रुंद्रायनायब्लाबो मानसियानो भुल खालामो लोगोफोर नै पेट्रल सुनानै होदोंमोन नै डिजेलनि जायगायाव बांसिन रोंनाय मानसियाबो भुल जायो गेजेर बेनो फर एग्जाम्पल आरो नामा सेकेन्ड बस जाना गुबुन सेकेन्ड बसनि गारि फार्स्ट बसआ एकदम माने पेट्रल सुनानै नस्थ' खालामसिगौमोन नै आरो म गारि मिस्ट्रि आंहा खोथिया फुनो फैदों आङो बेयाव साथाम फुनो लागायदों खोथिया गायनांगौ माने दैयानो गैया बै खनायाव बालिराजाया स्कुल गैयैनि गरम बन्द मोननायनि खोथिया फुना दों बालिराजाया फाहु मोनसेयाव 12 थाखा लागायदो बालिराजायानि ना बालि मोजां मोननाय नुगोन नामा फैसाखौ मा खालामगोन नों दानो बेसां खामायनानै ना हाबा खालामनो हाबा खालामसिगोन बालिराजाया खुसिया हमदों ना खुसिया बेलासिनि मोनफैबाय लोगोफोर जायगायाव नै खोथिया नै नैफोरबायदि फाहु मोनसेयाव 12 थाखा खालाय जायो जोंनिथिं गुबुनाव बेलेग बारो फाहु मोनसेयाव 12 थाखा 12 मोनसेयावनो 12 बिराद जाय बांसिन फुनो हायो बे बांसिन खामायनो हायो आरो दैज्लां बोथोराव फाहु मोनसेयाव आबाद मावनानै जानायाबो खम गिदिर खोथा जादों नालाय बिराद दाम जाजोब्बाय मुवाफोरनि माने मोनफ्रोमबो बेसादानो गोरलैयाव मोननायाव गैया आरो माने गासैबो फैसानि जिनिस जाजोब्बाय दाउस्रिफ्रा मालाय गोदै गोखा रायलायना दं ओइ बस सेखाखौ दिनलै खिबु जागोन नों मासला दा खिबु जानानै जनानै थानाय हाब्लाखौ मोनगोन नों सेखाखौ दिन सोरबा गायगोन नोंनि हाखौ एसां मोजाङै एवनानै दिन्दु एक 106 टाकानि थाव लाबोनानै रायनाय बस 106 टाकानि थावा नङा आरो लस बस 1 लिटाराबो 3 लिटारसो लाबोना नायगिरो सोलियाहाय सोंबिनिखौ बिनिथ' बिगासे थुनायानो सोलिदों बिनि 3 लिटार लाबो आरो मा आङो 500 टाका लाबोनाया खालि सुनाया डिजेल ब्ला बि सोलिग्रानो बे नों पेट्रल लाबोनानै बे पेट्रल नङाले मा आङो सखनानै होदो नखाया आगोल सामफ्रासो मा जायगामोन बालहा बसा रागा जोंदों अखा फैयैनि